फैगौ 2026 इं मायथाइयाव मावफुंजानो गोनां वर्ल्ड क्लास रेलवे स्टेशनफोरनि मादाव कक्राझार रेलवे स्टेशनखौबो सोसननाय जासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों नर्थ इस्ट फ्रन्टियर रेल बिफाननि जेनेरेल मेनेजार अंशुल गुप्ताया बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरमआ माखासे जेंना सुस्रांनांगौखौ लानानै नर्थ इस्ट फ्रन्टियर रेल बिफाननि जेनेरेल मेनेजार अंशुल गुप्तानो गोसोखांलाय गथायदों। बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरमनि आफादगिरि डॉक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि डॉक्टर बिनय कुमार ब्रह्मनि दैदेननायाव दिनै कक्राझार रेल स्टेशन, गसाइगाव रेल स्टेशन, सालाकाटि बासुगाव, दांखल आरो मासबार रेल स्टेशनफोराव दावबायारिफोरनि सायाव नुजाथिनाय माखासे जेंना, दावबायारिफोरनि थाखाय नांगौ बायदि सुबिदा आरो थोजासे रैखाथि होनांगौखौ लानानै लोगोसे रेल स्टेशनावनो नुजाथिनाय गोबां जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौखौ लानानै दाबि महराव नर्थ इस्ट फ्रन्टियर रेल बिफाननि जेनेरेल मेनेजार अंशुल गुप्तानो गोसोखांलाय गथायहैनाय जादों। मख'नो गोनांदि बे गोसोखांलायखौनो आजावखांनायनि उनाव जेनेरेल मेनेजार अंशुल गुप्ताया फैगौ 2026 इं मायथाइयाव मावफुंजानो गोनां वर्ल्ड क्लास रेलवे स्टेशनफोरनि मादाव कक्राझार रेल स्टेशनखौबो सोसननाय जासिगोन होननानै रोखायै बुंथियो। गोसोखांलाय गथायनायावनो बाहागो लाफैदोंमोन राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी, लोगो आफादगिरि सोमदोन ब्रह्म, नेहाथारि धनन्जय नार्जारी, लोगोसे बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरमनि माखासे मावथि डॉक्टर रबिन चन्द्र ब्रह्म, जितमाल बान्तिया, बिभूति भूषण ब्रह्म मोनहाबो बाहागो लाफैदोंमोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10 नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।